दिनै चिरां जिल्लानि काजलगाव समस्तनि सिङाव थानाय दांतल प्राइमारिनि सुभाश्री सरकार होननाय सासे माने स्टुडेन्ट हिन्जावसाया गुवाहाटी IIT आव BSc माने IIT माबाखौ कर्सआव बे एडमिशन लाबाय अलरेडि। दा बिथांनि न'खरा माने एप्लिकेशन मोनसे हरदोंमोन हाग्रामा महिलारी सारनो। दा सारा माने बाहाय 2 लाख थाखा बे स्टुडेन्टनि नामै होनो थाखाय हरदों। जोङो बाहाय इउथ BPF नि सानै भाइस प्रेसिडेन्ट दं, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो लोगोसे इउथनि मेम्बार, लोगोसे चिरां जिल्लानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, ब्लकनि प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफोरनि प्रेजेन्सआव मीनाक्षी सरकारनि गार्जेनो जोङो 2 लाख थाखा माने गथायफैदों आरोखि। आरो हाग्रामा महिलारी सारा बेबायदिनो गोबां माने स्टुडेन्टफोरखौ हेल्प खालामगासिनो दङ। बेरामि सुबुंफोरनोबो सहाय खालामबाय थानाय नोंथांमोना नुदों। जायफोरा माने फाइनान्सियेलि बिराद दुर्बल न'खरनि मानसिफोर, बिथांमोन बायदिखौ नायै नायै हाग्रामा सारा दासिम माने स्टुडेन्टफोरनो माने हेल्प खालामबोगासिनो दङ। सरकार हिसाबैबो बेखौ सिन्था खालामबाय थादों आरो सरकार हिसाबैबो माने फाइनान्सियेल हेल्प खालामनो थाखाय बेनि सायावहाय सरसा खालामबाय थानाय जादों। आरो बेखौहाय दिनै जों 2 लाख थाखा जा होफैदों बेयो जाबाय हाग्रामा सारा माने जोंनि माबानिफ्राय बेक्तिगत भाबै बेखौ माने होफैनाय जादों आरो सरकार हिसाबै नङा। सरकार हिसाबैबो होनो थाखाय माने सिन्था खालामगासिनो दं आरो जोंनि BTC सरकारा। दा हाग्रामा सारा सानदों माने जोंनि स्टुडेन्टफ्रा माने फरायनायाव साक्सेस जानांगौ, रावबो उनफिननानै थानाङा, बयबो माने कर्सआ कमप्लिट जानानै डक्टर इन्जिनियार बे जोंनि बे ओनसोलनिफ्राय माने ओंखारबोनांगौ, हिउमेन रिसोर्सआ डेभेलपमेन्ट जानांगौ। बे खोथाखौ सिन्था खालामनानै हाग्रामा सारा जेरैखिजाया फरायनायखौ नागारनाङा, फरायनाया कमप्लिट जानानै साफा साफा मोजां मानसि जानांगौ, बे खोथाखौ सिन्था खालामनानै हरदों आरो।